दिनै सानसेनि हाबाफारिजों जोंनि बिटिसि काउन्सिल एसेम्ब्लि जिरायदोंमोन आरो बेवहाय जोङो जिखिनि सेक्रेटारियेट आरो एसेम्ब्लियाव जायफोर साख्रि मावनानै दङ बिथांमोननि मेडिकेल रिइम्बार्समेन्ट बिथांमोना बेराम जायोब्ला बिथांमोननि जि हेल्थ बेखौ फाहामनायनि नामाव जिखिनि खरसा बेखौ गभर्नमेन्टनिफ्राय रिइम्बार्समेन्ट खालामनायनि मोनसे बिल पास खालामनाय जायो आरो बेजों लोगोसे माखासे फिक्स पेनि खामानि मावग्राबो दङ बिथांमोनाबो जाहाथे हेल्थ बेनिफिटखौ मोनो बेखौबो बेवहाय थिग खालामनाय जायो आरो बेजों लोगोसे माखासे गोनां गोनां आयदाफोरनि हा हुनिफ्राय लानानै सोलोंथाइनिफ्राय लानानै गोबां सोंनाय आरो फिननाय माखासे एजेन्डा लानाय जादों आरो जोबोद मोजाङैनो बियो सावरायनाय जायो। दा बेवहाय अपोजिसन बिथांमोना जोंनि जि सावरायनाय बेखौ नागारनानै थांदों आरो थांनाय बोसोरनै खावसे जाबाय बेवहाय बे समाव बिथांमोना मेक्सिमाम जोंनि जि सावरायनाय एबा जोंनि जि एसेम्ब्लि बेखौ बिथांमोना नागारनानै थाङो सावरायनायफ्राव जेरैबायदि गोसो होनांगौ बेबायदि होआ आरो बिथांमोननि जाय हेड हाग्रामा महिलारि बिथां प्राय 11 जोंहा सेसन जाबाय बे 11 सेसनाव बिथाङा खेबसेबो प्रेजेन्ट गैया आरो बिथांनि जि टीमनि मानसिफोर बिथांमोनाबो गोबां सेसनाव फैयो आरो थाङो बिथांमोना खालि माखासे फिसा फिसौ अजद लाबोयो जि अजदफ्रानिखि कुनु जुक्ति गैया बेखौ लानानै माखासे खोथा बुंनानै बिथांमोना ओंखारलाङो। दा दिनै गुबैयै बिथांमोना जि एजेन्डा मोनसे लाबोदों बायदि लानानै डेलिमिटनाव जोङो जोंहा आदा कन्स्टिटुवेन्सि दङमोन दा बेफोरो गासैबो सोनानै डिलिमिटेसननि गेजेरजों जोङो गासै 15 कन्स्टिटुवेन्सि फुल कन्स्टिटुवेन्सि जोङो मोननो हाबाय बियो जोंनि थाखाय जोबोद मोजां बाथ्रा एचिभमेन्ट गिदिर मोनसे एचिभमेन्ट मानोना सा 15 एमएलएआ जेला थांनानै बिटिआर ओनसोलनिफ्राय थांनानै आसाम एसेम्ब्लियाव जोंनि गांनाय उखैनाय जोंनि जेंनाफोर जोंनि माखासे मोननांगौफोर जौगानांगौफोरनि बे बाथ्राफोरखौ बेवहाय लाखिगोन अब्ला आसाम एसेम्ब्लिया थोंजोङैनो माखासे हयथ' थांखि लानो गोनां जागोन बिटिआर ओनसोल जौगानायनि थाखाय बिटिआर ओनसोलनि बायदिसिना जेंनाफोरखौ सुस्रांनायनि थाखाय दा बेनिखायनो बेयो जोबोद मोजां बाथ्रा। दिनै जोंहा सा 8 इउपिपिएलनिफ्राय 7 आरो बिजेपिनिफ्राय सासे सा 8 जोंहा एमएलएफोर दङ बिथांमोनानो जोंनि गोबां जौगानायाव बिथांमोना खामानि मावनो हादों। दा बे हिसाबै फैबाय थानाय समाव जोंहा आरो एमएलएआ बांनाय लोगो लोगोनो गोबां खामानि मावनो हागोन। लकसभानि बेलायाव थांनाय ड्राफ्टआव क'क्राझारा जोंहा डि रिजार्भ जादोंमोन आरो मोननै पार्लियामेन्टारि सेगमेन्ट बेवहाय ड्राफ्टआव नुदोंमोन। दा नैबे नुनो मोनाखै आरो अपोजिशननि नामाव अनलि अपोजिशन खालामनानै रायजो राजाफोरखौ बिथांमोना मिसलिड खालामनो नागिरदों नाथाय दिनै बड'लेण्डआव गोजोन फैबाय बड'लेण्डआव मोजां मोनसे थासारि फैबाय बड'लेण्डआव गासिबो हारि माहारि बयबो ज' जानानै खामानि मावनो हानायनि मोनसे थासारि फैबाय। दा जोंनि हारिनि जौगानाय जोंनि हारिनि रैखाथि बेखौ लानानै जों आगोलावबो कमप्रमाइज खालामाखै दाबो खालामा इयुनावबो खालामनायनि खोथा गैया। दा बेनिखायनो अपोजिशना जेफोर एलिगेसन लाबोदों बेखौ जोङो खुनु खोनासंनांगौ होननानै आं सानाखै आरो बिथांमोना साननायनि सिगाङावनो जों सानग्रोदों जों माखासे खोथाफोरखौ मावग्रोदों। दा बेवहाय जोङो बेखौ अरायसम हारिनि स्वार्थआव मावलांबाय थागोन। जे क'क्राझारा रिजार्भ जाफिनबाय आरो उदालगुरिखौ माखासे दरं डिस्ट्रिक्टनि आरो कामरुप डिस्ट्रिक्टनि माखासे एसेम्ब्लि सेगमेन्टजों दाजाबफानानै बानायनायखौ नुनो मोन्दों। जोङो बै समनिफ्रायनो दाबिबोदों जे उदालगुरि मोनसे लकसभा जाबावनांगौ जोङो बेखौ दाबिबोदों आरो दिनैबो बेखौ दाबि दैखांगोन जों अरायसम बेखौ बुंबाय थागोन। मानोना बिटिसि ओनसोलाव मोननै लकसभा समष्टि जानायखौ जों बयबो हास्थायो आरो बिनि थाखायनो दिनै नुनो मोन्दों दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव अल पार्टि मिटिंबो लिंनाय जादों आरो बेवहाय माखासे थांखि लादों इलेक्सन कमिसननो मेम'रेन्डाम होनायनि थाखाय जोंनिफ्रायबो इउपिपिएल हान्जानिफ्रायबो जोङो दाबि दैखांदों इलेक्सन कमिसनखौ जोङो लोगो हमखांबाय। दा बेवहाय बिरोधिया जिबायदि खोथाफोरखौ बुंनो नागिरदों बेवहाय गोबां बेस दङ होननानै आं सानाखै खारन बेखौ खौसेयै मावलांनायनिसो बाथ्रा आरो नारसिनलांनायनि बाथ्रा। मानोना बेयो एसेम्ब्लि आरो काउन्सिलजों खोथा गैया इलेक्सन कमिसनासो बे खामानिखौ मावो आरो नोगोरारिफोरनि सुबिदा असुबिदा कनभिनियेन्ट इनकनभिनियेन्टखौ नायनानै खोनासंनानै इलेक्सन कमिसना डिसिसन लागोन। दा बेनिखायनो
जि मोनसे हियारिं लानो थाखाय फैगोन बिथांमोना फैगौ 19-20 अक्ट'आव फैगोन होननानै मिथिदों। दा बेवहाय बयबो थांनानै 6 सिडिउल एरियानि जेंनाखौ बुंनायजों लोगोसे हियारिंआव बाहागो लानो मोनगोन। बिथांमोना बयबो थांनानै खोथा बुंनो मोनगोन, जोंबो बुंगोन बेवहाय, आरो जों लुबैनाय बायदियै जों बेवहाय खालामनो थाखाय जोङो नारसिनगोन। दा बेवहाय दिनै जोङो नुनो मोनदों, बावैसो जों बयबो अजद दैखांनाय बायदियै जे जि मोनसे आगोलाव मंगलदै लकसभामोन, उनाव ड्राफ्टआव दरं जाबाय। दा दिनै बेखौ बयबो बुंनाय लेखायै आसामनि केबिनेटआ दरं जायालासिनो बियो भैरबकुन्द जानांगौ होननानै बिथांमोना बेखौ प्रप'जेल पास खालामदों आरो इलेक्सन कमिसननो दैथायहरदों। बेखौ जोङो मोजां मोनदों। आरो बेजों लोगोसे गबर्धना जि मोनसे मुं होदोंमोन गबर्धना समस्ति, बेखौ बिथांमोना सोलायनानै मानास जानांगौ होननानै प्रप'जेल होदों। मानोना मानास हाग्राया मोनसे वर्ल्ड हेरिटेज। दा बियो जोबोद मोनसे इम्पर्टेन्ट मोनसे प्लेस। बिनिनो मुंजों जिहेतु समस्तिखौ बिथांमोना रिनेम खालामनांगौ एबा ड्राफ्टआव ओंखारनायखौ सोलायनानै गोदान मुं होनांगौ होननानै बुंदों। जों बेखौबो बाख्नायदों। बिथांमोना मोजां थांखि लादों। दा जोंहा मोनसेल' एजेन्डा थालांदों, बे जाबाय जेरैखि जाया उदालगुरि लकसभाया जाहाथे बिटिसि सिंनि थाखाय थख'यै मोनसे समस्ति जायो, जों बेखौ बयबो लुबैदों। आरो बिनि थाखायनो जोङो इलेक्सन कमिसनखौ जोङो नारसिनगोन। आसामनि चिफ मिनिस्टार बिथांखौ आं खावलायदों आरो खावलायबावगोन, लोगोसे भारत सरकारखौबो खावलायगोन बावैसो लोगो हमनानै, जे जाहाथे बियो उदालगुरिया मोनसे सेपारेट समस्ति जायो। बिनि थाखाय जों खावलायलांबाय थागोन। दुखुनांथावा बेनो जे गोबां सोमावसारनानै जोङो बिटिसि मोनबाय। थांनाय 17 बोसोराव बिटिसिआव जेरैबायदि जौगानाय फैनांगौमोन, बे जौगानायखौ बिथांमोना लाबोनो हायाखै। आरो आथिखालाव जोंनि सरकारनि दैदेननायाव सोलोंथाइनि बिथिङाव, गुबुन गुबुन बिथिङाव